हाय जतन खुलुमबाय के बेलेगना हामबाय जों दिनैबो थानाय अक्ट'बर हायब्ले 31 तारिखआव जों पार्टीनि रिजेन जमानि परेबो जों आदिनो साजाक जे जों गटाल पार्टी घोषणा खालायनानै ओमफ्राय जों दिनैबो आचक लायमानि जतन आचक लायै आलोचना खालायमानि बिसिंथिनो जों पार्टीनि बुंहर लाया पार्टीनि बुंहर गांखाय योदाय 50T योदाय 50 ब्रैकेट डॉट T माने youth indigenous people from of Tripura land अबायके जों बुंमुं गटा लाखा गांखाय जों पुसकांगो दिल्लीआव थानायनि बागैबो जों दिनै आलोचना खालायखा फायनाय 25 बा 30 तारिखनि बिसिङावनो जों दिल्ली थानायनि बागै जों चेष्टा खालायनाय जों थानाय गांखाय चीनी पार्टीनि राज्य सम्मेलन फायनाय जानुवारिनि 7 तानि पुसकांगो नंनाय ताई आफुरनो चीनी प्रेसिडेंट सेक्रेटारि एक्जिक्यूटिव जे बडी दंमानि आफुरनो जों घोषणा खालायनाय ताई जों आसा खालायो चीनी जेता पार्टीओ बुमाहाय जेता चीनी एक्जिक्यूटिव दंनाय चीनी प्रेसिडेंट सेक्रेटारि वाइस प्रेसिडेंट जों ताबु तिनी जेता अबुनो जों सालायखा पुसकांगनि जानुवारि जेता 7 तानि बिसिङाव जों 2022 मो पार्टी गठन खालामनायनि परेबो जेता चीनी गोबां मानिनि साखा संगठन सिगला संगठन बुरै रंनि संगठन ओमफ्राय अन्यान्य जेता संगठन आबरकनोबो चीनी पार्टीखौ जों नारकनाय ताई जों आसा खालायो जेता त्रिपुरालेण्डनि सामुं गोबां खालायजाया दंमायनि जेता तेबो आगोआव खालायजाना दंमानि आबो जों साक्सेस होनाय जों बर' रंनि थानायाव आसा बिसास दङ जेता बर' रंजों गाहाम एक जगाजग दङ दाबो जे त्रिपुरालेण्डनि जेता जुद्ध खालाय दंलायमानि जेता त्रिपुरालेण्डआव तै जे संग्राम खालाय दंमानि जेता बर' रंनि बाप आसुक सन्तुष्ट दंनि आं मानि किन्तुबा चीनी जेता पार्टी अब आगामी दिनाव बर' रंनि नांगौ मानो जों पुसगोरनाय अब जों बर' रंनि थानायाव अब आसा बिसास नारो दिनै जों गुबैखौ सानाय जों थानायाव खूब एक जगाजग खालायलायखा जगाजग खालायनायनि परेबो बर' रंनि एक मनोभाब वानसुक मानि फायनाय होनै जों सावो किन्तु दिनै अनेक बर'नो जों नुखा बर फाइमालि आखाना दिनै प्राय 8टा डिविजन हाय जेता ये पार्टीनि IPFT पार्टीनि जेता 8टा डिविजन हाय दिनै दिनाव फाइसा फैया ओंखाय एक्चुअली नरगो साइमोन जत्न चिन बर' रंखा सुजुग सुबिदा बाय खाजागै दङ ठीक न गुबै सामुं खालायनाय दङ संग्राम खालायनाय दङ किसा जरानो नासिंलाय दंलायो दा बर' सालायके जेताबो जोंथ' कटाल अरताय माने त्रिपुरा मथबाय IPFT एलायन्सिं अलरेडी सामुं तां दंखा ओंखाय जों अरनो सामुं खालायग्रानाय ओंखाय बाक्साखौबो सावो जों दिनै फाइमि आफानो आगामी दिनाव जेता राज्य सम्मेलन खालायनायनि सिगां जोंनो बै फायनाय अबा आइरक जोंनो कग्रो जों माने बर'नि थानायाव जों अन्यान्य पक्ष साइड चीनी लाभ करी एनर फायनायखौ फायदि फायाफानो आगामी दिनाव जों बर' अनेक फायनायनि बागै जों कम्युनिकेशन दङ हयतो बर' दिनै आरो फायसा कमिया अबा हायदा त्रिपुरालेण्डनि बागै बोसोर जरतै टार्गेट है के बोसोर जरतै सक्सेस खालायमान निनि जे पार्टी के ताल खालायमान बिसिंतै बाव हायके वानसो गाहाम एकता प्रश्न खालाया त्रिपुरालेण्डनि जों सक्सेस बायके खालायनाय माले जों थानायावबो जों सावो त्रिपुरा हावो जुदिनो मान थायनो तुमनानि हिंखांखाय जेता संविधाननि रुल आइन कानुन आमबायसिमिया जों चीनी मान थायनो हानान बागै जेता नांकुक मानि जेता जों साकथारा नांमानि अर्थ साकथारा नांमानि अर्थ जों आगिबो सालाय दङ जों यो IPFT जदिनो जों थैनो नांगौ मा थैनाय गुलि जानो नांगौ जों गुलि मा जानाय जेल हाबनो नांगौ जों जेल हाबनाय आबोथ' जों IPFT पार्टी दङैनो जों खालायबाय दाबो चीनी गोबां मा केस गोनां दङ रोजा थाल दङ फ्राय केस गोनां दङ हायबो जों संग्राम याकारिया आगामी दिनाव जों ताइबो कठोर एकटा आन्दोलन खालायनाय कठोर एकटा मुभमेन्ट खालायनाय हयतो बर' रं जे दिनैबो खालाय दंमानि साय आबोनि सेबोनो जों कठोर खालायनाय जों वानसुबै दं
जों सक्सेस संनाय आबो नों थानि जों 100 जों आबो सिउरै जों सायमान ताबुक गाहाम कक न एकटा आबो हाय बसखांनि वान सब्जेक्ट तो तंगानि दरकार न बो संग्राम न खलाय नरक टिब्रालेन तुमनाय आबो सबले मेन कक दाबो जों नुखाव जागाव थानाय सरकार जेफ्रु फायासिनि सगां बीजेपी आईपीएफटी आ जागाव जों नुखा बीजेपी बाय थांगा गासिन टिब्रालेन माननाय जों आरो नुखा टिब्रालेन रनाय खनै आ जागाव कुन एग्रीमेंट करी एक दुई हिंगा गांकाय जोंनो सागा हाई पावर मडलिटी कमिटी खाजमान बिसिंतिनो टिब्रालेन उन्नाय दुई तीनो तामनुखा जेता ना हाई पावर मडलिटी कमिटी नि कार्यकारी खा ना किचिनी टिब्रालेन जों हाई पावर मडलिटी कमिटी खावो इसिनी टिब्रासानि एलाकानो डेभलपमेंट खालामबाय जों टिब्रालेन माइया आबोनि कुनु कार्यकारी जिकरिखा जों ताबो आशा खालामो नि गांगांकाय जों ताबो पार्टी कटाल खालाय जों तामो आगामी दिनो सामुं खालाय टिब्रालेन तुमनाय टिब्रालेन अबोतो जों ताबो ओ नि नखा सागाबो अन्य ग्रह थालायनि नि गया बा मैया जिनिस न खालायनि नि गया टिब्रालेन आलादा भाबे राज्य त्रिपुरा राज्य अंगैमानो बाहायके मान हमले सिनि बर रखनि गुबै खाय सामुं खालायमानि दंगांगांगाय केंद्र सरकार जिनि खरां मा खानाय सिनि आवाज मा खानाय ओ हासाखाबो मैया जिनिस कुनु गुरै बरक न आइन छलामो बरक न संशोधन खालायो बरक न एमेंडमेंट खालायो जे कुनु रनानि निनि बरक नरु आ बरक साबो बरक न सरकार रंगो गावन बागै चिनि राइट दङ चिनि टिब्रा सारकनि ओ जागा साबनि बागै ओ हा सामजा जों सिरि सिटिनि न नासिकि नायगांगांगाय जोंआबो परिष्कार सायमानो आवन बागैनो जे ताबुक मेन लीडर ऑफ वोट बैंक सलामो चिनि टिब्रासानि मानथाय जों मानसिनाय होनै जोंनो थकायो केन्तुबा लीडर कतरनि बसकांगो थांगै टिब्रालेन कक सावै जोंनो टिब्रालेन रियांगांगाय जों कटर आन्दोलन खालायनानि आबो हाय मनोभाब करै आबो हाय फिजिकेल बरक नंखर फायनि बागै जों दिनै नंगौ गा जों गांगा नंनि थेनिबो जों दिनै अर कक सानामो जों बसकांगो आगकनाय जों लीडर जारा जेतिनर तंनाय बरनो बसकांग थाङै सामुं खालायनाय बो सामुं खालायनानि बरक किरिजा आं दिनै सानामो जोंनि बो सामुंनो बरक थां खालायनानि बागै किरिजा जों दिनै टिब्रालेननि बागै आन्दोलन खालाया सुदु आरो डायलग खालायलायखा आसुक लायखा आं बायसिमि जों टिब्रालेन माइया टिब्रालेन मानानि गांगांगाय जों कलम दैमा खेग्लायनाय थैबो मा खेग्लायनाय अबो हायदा ताबुक आबो तो जिनि सामुं बायसि बरक फैदो जानाय कारण जिनि तो थानायो जों 8 बছर जथेष्ट आन्दोलन खालाय आईपीएफटी न जों विशेष खालाय लीडर अफ न टिब्रालेननि बागै जों संगै रेखा ताबो बरक फैदो जानाय जिनि सामुं बाय फैदो जानाय जों खामखानो बनो ताबो जिनि लगे फायदिनि जों सागला जेफ्रो जिनि संग्राम जेंनाय जेफ्रो जिनि मुभमेन्ट जेंनाय जेफ्रो जिनि आन्दोलन जेंनाय डायलग खालायलायखा आसुक लायखा आं बायसिमि जों टिब्रालेन माइया टिब्रालेन मानानि गांगांगाय जों कलम दैमा खेग्लायनाय थैबो मा खेग्लायनाय अबो हायदा ताबुक आबो तो जिनि सामुं बायसि बरक फैदो जानाय कारण जिनि तो थानायो जों 8 बছर जथेष्ट आन्दोलन खालाय आईपीएफटी न जों विशेष खालाय लीडर अफ न टिब्रालेननि बागै जों संगै रेखा ताबो बरक फैदो जानाय जिनि सामुं बाय फैदो जानाय जों खामखानो बनो ताबो जिनि लगे फायदिनि जों सागला जेफ्रो जिनि संग्राम जेंनाय जेफ्रो जिनि मुभमेन्ट जेंनाय जेफ्रो जिनि आन्दोलन जेंनाय आ जागावनो बरक जों पर्टेलि नायनाय कि बरक कि आगामी दिनो टिब्रालेन तुबैमानानि मतो बंतेनि फान्दा तंफुरै आबो जों दिनै ननि थानि परिष्कार सायरो जों जे नांमानि जिनिस न जे नांमानि संग्राम न जों खायनाय आउन बागै बरक आगामी दिनो जिनि थानिबो खायनाय जिनि बरक तंगो हायबनो बरक सरकार तंगो ताबो हयतो जों माय किसा कय फद्रि दङ दिनै फायमिया खाना फायमिया केन्द्र जिनि सामुं जेंनानि बरेबो दरक बरक खायनाय आबो